So लोगोफोर नैबे भिडिअआ माबानि लाभार्सफोरनि थाखाय माने कापल्सफोरनि थाखाय जागोन। So नोंथांमोना इन्जय मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खालामगोन। ओमफ्राय मोजाङानो जादों बे सायरिया आं बानायदोंमोन माने ओमफ्राय इन्टारेस्ट मोजां खोनासंनो मोजां मिलायनायबो। So बेनिखायनो नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन आरो नायखांनायनि उनावहाय साबस्क्राइब थुनानै बेल आइकनखौ अनआव खालामना होगोन जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअखौ आपडेट खालामग्रोमोना नोंथांमोना नुनो हायो। गोसोनि बै हाखराव दोनगोन नोंखौ गोरबोआव। गोसोनि बै हाखराव दोनगोन नोंखौ गोरबोआव। मुलुगनि मेगननिफ्राय नोंखौ लाखोमानानै लाबोगोन नोंखौ जोंहानाव। So I hope नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां सायरिखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाबा जाबाय। गाज्रि मोनदोंब्ला बकवास होनहरखा माने। So दिनैनि भिडिअआ बेनोसै। ओमफ्राय माने आं बांसिन आंनि बे चेनेलाव बिदिनो सायरि बांसिन होनाय जायो। So नोंथांमोना जुदि सायरि ब्रेकआप सायरि रमान्टिक माबायदि मोजां मोनो नायनो लुबैयोब्ला आंनि बे चेनेलाव फैबाय थाबानो जाबाय। So दिनैनि थाखाय बेयावनो बाय बाय।